हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दंथ'यो। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा लांगोन होननानै मिजिंथिबाय। थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोदों। स' लोगोफोर जोङो गोबां रोखोमै दिनै सावरायनो गोनां बाथ्रा जानानै फैदों जोंनि बर'नि गुदि बाथौ धोरोमनि सायाव। स' दिनै जों गोबां दुखुनांथाव खोथाफोरखौ जों मिथिनो मोनो, नाथाय आं फुललि माखासे गोबां बाथ्राफोरखौ लानानै आं दिनै सावरायनो नागिराखै। दिनै आं मोनसे टपिकखौ लानानैसो सावरायनो नागिरदों, जाय टपिकआनो जाहैबाय जोङो दा आथिखाल मुगायाव जों सोनाबारि हारिमुफोरनिफ्राय जों गोबां गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोनदों बर' हारिनि गेजेरावबो। जेरैहाय जोंनि बर' हारिनि जाय बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमाव जों बाथौखौ औवाजों दुमो, नङा होमबा लोगोफोर? थ' बे औवाजों दुमनांगौ बाथौखौ जों दिनै लहाजों बानायनायखौ नुनो मोनदों। बे लहाजों बानायनायनि सायावसो आं दिनै फंनैसो बाथ्रा बुंगोन। स' नोंथांमोना आंनि अपिनियनखौ, देट मिन्स आंनि बुंनायखौ खोनासंनो गोसोब्ला नायलांनो हागोन। स' नोंथांमोना जुदि गोसो गैयाब्लाथाय नायाब्लाबो जेबो नङा। आं दिनै बुंनो सानदों, दिनै बिबार बाथौआनो जा एबा बोलि बाथौआनो जा, बर'नि गुदि धोरोम बाथौनि औवानि हेबनाया बिदिब्ला बेबादि बिजनेसावसो थांगोन। माबोरै? जोङो जेब्ला औवाजों हेबनांगौ बाथौखौ जों जेब्ला लहाजों बानायोब्ला माबायदि जागोन? बाथौनि दुमख'नाय बारियाबो जुदि लहासो जाबायब्ला दानि जुगाव बाथौनि सिजौआबो लहानि जाखासिगोन नामा? बारा गोबाव गैला बाथौनि सिजौआबो लहानि जानो मा ओंथि थाबावगोन जुदि बर' हारिनि गुदि बाथौ धोरोम होनना जुदि जोङो जाय सिजौनि बेंखननायखौ औवाजों दुमनांगौमोन बेखौ जों लहानि जुदि दुमबायब्ला बेवहाय मा ओंथि थाबावनो बर'नि गुदि बाथौ धोरोम होननानै? बेखौ बर'नि बाथौ धोरोमनि आफाद, समाज आफादा जेबो बुंनो गोनां गैया नामा? थारैनो दङ, निस्सय दंथारो। बिबार बाथौआनो जा एबा बोलि बाथौआनो जा, बाथौनि बेंखननाय बारियाथ' एखे औवानि जानांगोन ना। लहा, मिस्ट्रि, हाथुरा, गाजेल, वेल्डिं मेसिन बेफोरो सिगां ना? बाथौ धोरोमा सिगां जाखो? बर'फोरना माथो बर' हारिया महाभारतनि समनि भीमजों बर' हिरिम्बाया जुलि जाना कटकस जोनोम जादोंमोन। बान राजा दंमोन। महाभारतनि बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्रायनो बर' हारिया आसाम रायजो प्रागज्यतिसफोराव दंखायोमोन। बिनि उनावथ' सिखना जोहोलाव, बासिराम जोहोलाव, सोमदोन जोहोलाव बेफोर समनिफ्रायनो बर' हारिनि गुदि धोरोम बाथौआ दंखायोमोन। अब्ला बे मेसिनजों बानायनाया बर' हारिनि बाथौ धोरोमाव माब्लानिफ्राय जायगा मोनखो? मैया दाख्लैसो गोदान मुगानि ओंखारनाय मेसिना जुग जुग रोजा रोजा लाख लाख बोसोरनिफ्राय सोलिबोनाय बर' बाथौ धोरोमनि औवाजों हेबनाय नेमखान्थिनि जायगाखौ माबोरै लाखो? ना बाथौ धोरोमा गोजाम धोरोम नङा? बिदिब्लाथ' सिजौखौबो लहानि बानायना लादो, पारमानेन्ट टेनसन फ्रि। जुदि बर' हारिनि बाथौ आफाद, समाज आफाद दंब्ला बेबादि लहाजों बानायनायखौ हेंथा होनांगौ दं होनना आं सानो। अरिजिनलै बुहुमाव सुबुं माहारिया गाव गावनि गुबै अरिजिनखौ दिन्थिनायनि कम्पिटिसन सोलिगासिनो दं दा। आरो बे बुहुमाव सोर गोजामसिन हारि, सोर गोजामसिन सोदोमस्रि, सोरना गोजामसिन धोरोम आरो बे गोजामसिन धोरोमनि गोजामसिन नेमखान्थिफोरखौ दिन्थिलायनायनि बादायलायनायसो दानि जुगाव। बर' हारिया लाख लाख बोसोरनि सिगांनो आसाम प्रागज्यतिसपुर रायजोआव फैदोंमोन होनना दाबि खालामनायनि मा ओंथि थागोन? अरिजिना मा जिराद गियान गैया नामा? नों जेसेबां मडार्न जानो जाब्रा, इडुकेसन, टेक्न'लजि गोबां दं, नाथाय गावनि बर' हारिनि गुबै गुदि अरिजिननि नेमखान्थिफोरखौ मडार्न दा खालाम। स' आंनि बुंनांगौआ बेखिनियावनो। आंनि बुंनायाव मा मिस्टेकफोर जादोंब्ला, थामहिनबा गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा होब्लानो जाबाय आरो नोंथांनि फोरमायथिखौ कमेन्टनि गेजेरजों बिल्कुल फोरमायहरनो दाबाव। जय बर' हारिनि जय,
अरायबो बर' हारिया थांनानै थाथों, जिउ लावथों आरो अरायबो साफ्रोमबो बर' सुबुङानो जिउआव देरहासार जानो हाथों। थेंक इउ।